Bapak. Mamoन. Mamoन माने नोंनाव मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन ना। मा खोथा बाबा? सोंबानो जाबाय। नोंनालाय जेब दंना गैया? दस्राफोरनि बायदिलाय। जेब? जेबनि मिनिङा मा आं बेखौ मिथिया बाबा। मा होननाय जायो जेब माने? होद बुरबक, नोंना गोसो थोनाय दंना? बे होनदों गोसो थोनाय सिख्ला। जाम्बा। आच्छा। गैयालै बाबा, आंना बिदि गैया जेबो। मालायफ्रा माथो जरा जरा गोजा नोंना लोगोफ्रा, नोंनालाय मानो गैया? दानि जुगाव KTM DSLR कार गैयाबा गोसो थोनाय हिनजाव मोनालै बाबा। नोंबोथ' बिबा बायनानै होआ, अबाव माबा गार्लफ्रेन्ड ना थोलफ्रेन्ड दंना गैया होनना सोंबावदों। नों बायना होबा दाहालागै आंनाबो गार्लफ्रेन्ड थासिगौमोन ना। गोदोलाय माथो जोंनि समाव साइकेल बोराय थाबाबो गोसो थोयोमोन, आरो बे हाग्रा बारिफ्राव बेरायबाथ' दा बुंसै। हाग्राबारियाव मा जायोमोन बाबा बेरायबा गोदो? होद बुरबक, मानो नांगौ नोंलाय बेखौलाय? फरायनायावसो मोनगोन मोनाबा। लोंनासो फैदों ना मादोंमोनब्रा बेले? माबा दिनै सोंफेरा माबा गार्लफ्रेन्ड दंना गैया सोंलाबायबाय। खोन्थाजायो नोंनोखि दंना गैया? है फाग्ला। खोन्थालाबायालां बिदि गाजा। है माथो फन हरलाय माथो सनासैलाय। सना माबे? हेलौ सना, मा खालामदों? नै आं माबा लेखासो फरायदों। हा? ओमफ्राय ओंखाम जाखांबाय? सना जाखांबाय। ओमफ्राय नोंलाय जादोंना जायाखै? आंबो जाबाय सना। ओमफ्राय मा ओंख्रिमोन नोंस्रा? अमा आलु दालिसोमोनलै सना। नोंसिनालाय? अमासो, आं जा बायो अमा जानो। देनां आंखौ हाबा खालामनानै लांबा अमा जानो दे सना। आं संनानैबो होखाया, नों मोनजाखाया अमाखौ। आं जा बायो अमा जानो, बोरैबा गोबानोसो ओंखारखायो आं अमाखौ नुबानो। अमा मोनजाया, नों अमा जाया? होद घन्टा बर' नङा नोङो। गोदो नोङो बे माबा बाङालि सेंग्राफोरजोंसो बेरायोमोननो साला बाङालिनि नांदेरनायसो नोङो, बेखायनो अमा जाया। फारौ जाग्राखौ जा, मोजां मोनग्रा साला सुवाद। अमा जायै गार्लफ्रेन्डखौ आं लाया। ब्रेकआप दिनैनिफ्राय दोन, दा हरसै। हेलौ, रागासो जोंबावबाय अमा जाया होननायखौनो। फाग्लासो मानसियानो। घन्टा अमा जायै बर' हिनजावखौ नाङालै आंनो।